खुलुमबाय बे समाव बडलेण्ड डिजि 24 निउज चेनेलनिफ्राय मोगामोगि हाबाफारियाव बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि हारिमु सिबियारि थुनलाइगिरि मेकआप आर्टिस्ट डाइरेक्टर कोरियोग्राफार मुदैबारि हालामनि बरासारा गामिनि मुसुरि सपना देबि बायदौ बिथांनि नखराव जोङो दंफैयो दा बिथांखौ जोंनि चेनेलाव गिबि गिबियाव फरायग्रोनाय जाबाय खुलुमबाय बायदौ बे समाव जोंनि मोगामोगि हाबाफारियाव जोङो मुस्रिमा सपना देबि बर' बायदौ बिथांनि नखराव जोङो दंफैयो दा बिथां मेडामखौ जोङो थोंजों जोंनि चेनेलनिफ्राय जोङो गिबियाव खनसेबाव बरायग्रोनानै बिथांनि जा बे आखा फाखा रोंगौथि माखासे रोंगौथिफोरखौ दिनै बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन दा बिथाङा जोंनि मुदैबारि हालामावहाय दुलाराय भारत हादरनि मणिपुर रायजोनिफ्राय बिथाङा जोंनि सासे बर' सेंग्राजों जुलि जादों दा बिथाङा सासे मणिपुरि आइजोमोन नाथाय दायो जोङो बर' माने खास बर' हिसाबै जों बिथां बायद'खौ जोङो मोननो हाबाय दा बायद'आहाय सासे मणिपुरि सिख्ला जानानै बर' सेंग्राजों जुलि जानायनि उनाव जोंनि बर' समाजनि गासैबो आसार खान्थि नेम राव थुनलाइ हारिमु धोरोम गासैखौबो बिथां बायद'आ गोसो गोथारै बजबना लानानै दिनै जोंनि बर' हारिमुखौ बिथाङा गोख्रों सिबिनायखौ जोङो नुनो मोनदों लोगोसे सासे राव थुनलाइ सिबिगिरि महरै बिथाङा माखासे नायजाब लिरनानै बिथाङा दिहुनबाय दा बिथां बायद'खौ जोङो दिनै जोंनि चेनेलावहाय जोङो बिथांनिफ्राय माखासे जोङो खोथाखौ जोङो मिथिनो सानग्रोबाय जोङो दायो बायदौ बिथांनिफ्राय बिथाङा जि सासे मणिपुरि सिख्ला जानानै बर' सेंग्राजों हाबा जाखांनायनि उनाव जोंनि बर' हारिमुनि फारसे बिथाङा गोबां गोसो बोगथाबनानै माखासे बिथाङा थुनफावथाय नायजाब लिरनानै बिथाङा गावनो डाइरेक्सन होनानै फोरोंनानै माखासे जायगायाव बिथाङा दिन्थिबाय दा बायद'खौ जोङो बे समाव बिथाङा मा नायजाब लिरनायमोन आरो बेनिफ्राय गिबि खेब मा नायजाबखौ बिथाङा लिरनानै दिन्थिग्रोनाय दा बेखौ बायद'निफ्राय जोङो बे समाव मिथिनो लुबैबाय आं उन्दै समावबो हारिमु मणिपुरिखौ मोजां मोनोमोन आरो बिनि उनाव आं बर' हौवाजों हाबा जाफैबाय आरो बेयावहाय नुनो मोनबाय जोंनि मणिपुरि आरो बर'फोरनि जानाय लोंनाय थानाय माखासे बिथिङाव गोरोबनाय दं बेखौ नुनानै आं बर' हारिमु आरो थुनलाइनि फारसे गोसो बोगथाबबाय बे थुलुंगाखौ लानानै आं जाबा दाजा मोननैसो थुनफावथाय लिरनाय जादों गिबियाव बायद'आहाय मा थुनफावथायखौ गिबिसिम लिरजेननाय बर' रावजोंहाय आंनि लिरनाय गिबि थुनफावथायनि मुङा माइदांस्रि थुनफावथायखौ आं गामियाव दिन्थिनाय जादों मा मायथाइयाव बेखौ बायद'आ मा मायथाइयाव बायद'आ बेखौहाय लिरजेननाय आरो दिन्थिनायमोन 2009 मायथाइयाव लिरदोंमोन आरो बैसागु फोरबोआव दिन्थिनाय जादोंमोन दा नोंथाङाहाय 2009 मायथाइयावनो जोंनि बर' थुनफावथाय माइदांस्रि होननाय थुनफावथायखौ बायद'आ लिरनानै दिन्थिदों होननानै बुंबाय दा बायद'आ दासिम बे समसिम बायद'आ मोनबेसे थुनफावथाय जोंनि बर' रावजों लिरबाय मोनबासो लिरनाय जादों गिबियाव माइदांस्रि आरो नैथियाव सांग्रेमा आरो थामथियाव फरायसा आरो जोंथि वान्टेड आरो सांग्रेमा आरो गोजा थैनि बिख्लु बे मोनबाखौ लिरनाय जादोंमोन दा बायद'आहाय बे माखासे थुनफावथायखौ लिरनानै बायद'आहाय गावनो माने फोरोंनानै दिन्थिदों नङा होमबा गावनो फोरोंनानै दिन्थिनाय जादोंमोन दा बे दिन्थिनायावहाय बायद'आ रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदोंमोन मख'नांगोन दि सांग्रेमा नायजाबखौ रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोननानै फार्स्ट सेकेन्ड दिन्थिनो गोनां जादोंमोन गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनना आं जोबोद गोजोननाय मोनदोंमोन दिनैसिमबो बेफोर समखौ गोसोखांबा गोजोननाय फैयो बेफोर नायजाब दिन्थिनायनि मादाव बायद'आ
रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोन्दोंमोन बेखौ एसे फोरमायजागोन नामा? गोबां अनसायनाय मोन्दोंमोन। बिनि उनाव 9 आरो 10 अक्ट'बर 2016 मायथाइयाव मुदैबारियाव जोंथि वानटेड आरो सांग्रेमा नायजाबखौ जोहोलाव बर'नि दैदेननायाव आं फोरोंनानै दिन्थिनाय जादोंमोन। आं बेफोर नायजाबखौ मुदैबारियाव दिन्थिखांनानै बिनि उनाव आं गावनि न'आव गंसे दखान दं। बेयावनो आं सानफ्रामबो नायजाब लिरनो सोलोङो आरो माखासे सानबोलावरिफोरा आंनि गोसोआव नुजाफैयो। बेफोरखौनो लानानै आं लिरना दोनो दखानाव लिरनानै दोनो आरो नायजाब महरै आं दिन्थिबोदों। दा बायद'आहाय बेबायदि नायजाब लिरना दिन्थिनानैहाय नोंथाङा सोर सुबुंनिफ्राय नोंथाङा हेफाजाब मोन्दों नामा? आरो लोगोसे माब्लाबा समाव नोंथाङा हेंथाफोर मोन्दों नामा? नायजाब दिन्थिनायाव बा लिरनायाव बा नोंथाङा न'खरनिफ्राय नोंथाङा हेफाजाब मोन्दों ना माब्लाबा समाव नोंथाङा जेंनाफोर मोन्दों नामा गामिफोराव बा बायदिसिना सासे आइजो महरै? बेफोरबायदि खामानि मावनायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। अब्लाबो आं गावनि गोसोखौ माब्लाबाबो लोरबां खालामालासै आवगायबोदोंमोन आरो आंनि न'खरनि गासैबो मानसिफ्रा आंखौ हेफाजाब होयो। हेफाजाब होनाय बिथांमोनखौ आं अरायसम साबायखर बावहरो। जोहोलाव बिदुत आरो चिकन, बिकाश, मनजित लोगोसे गोबां दङ आरो दा बुंजोबनो हाला। बिसोरनि मुंखौ बुंजोबनांगौबा गोबां सम नांगोन आरो गोबाव सम नांगोन। आं बयखौबो साबायखर बावो। दिनैसिमबो आं बावनो हाया बिसोरखौ। बे समावहाय बायद'खौ जोङो सोंनो नागिरदों। बायद'आहाय माखासे एलबामफोरखौ डाइरेक्सन होदों, करिय'ग्राफार खालामदों आरो नोंथाङाहाय मेकआप आर्टिस्टबो, लोगोसे थुनलाइगिरि, हारिमु मोजां मोनगिरि। दा बेबायदियै मिसेस सपना देवी बर' बिथां बायद'आ जोंनि गेजेराव नायजाबनि फोरोंनायजों लोगोसे दिन्थिफुंनायफोरखौ जोंनि गेजेराव फारि फारियै बिथाङा बुंलांबाय। दायो बायद'खौ जोङो सोंनो नागिरदों, नोंथाङाहाय मा एलबामखौ गिबि सम नोंथाङा मा एलबामखौ नोंथाङा डाइरेक्सन बा डाइरेक्टर महरै नोंथाङा खामानि मावदों? आं गिबियाव धनन्जय आरो नितामनिनि खननाय बैसागु मेथाइ आबाब आगैमोन बे एलबामखौ 2010 मायथाइयाव डाइरेक्सन होनाय जादोंमोन आरो एक्टर महरै बिद्युत चाहारी दंमोन। मेथाइखौबो बिथां बिद्युतनो लिरनाय जादोंमोन। मोनबा नायजाबनि मादावहाय बायद'आ बबे मोनसे नायजाबखौ नोंथाङा बांसिन मोजां मोनखो नों गावनो लिरनानैहाय? बिनिफ्राय नोङो दिन्थिना फोरोंनानै रायजो राजाजों अनसायनाय मोनबाय। माखासे रायजो राजाया नोंथांखौ दासिम जोंनि गेदेमा बे भगतपारा मुदैबारि हालामावहाय दा बेबायदियै नोंथाङाहाय बै नोंथाङा लिरबोनाय आरो दिन्थिबोनाय फोरोंबोनाय नायजाबफोरनि मादावहाय बबे नायजाबखौ नोंथाङा बांसिन गावनो लिरना गावनो मोजां मोनो? बबे मोनसे नायजाबखौहाय? आंनि लिरबोनाय आरो दिन्थिबोनाय बेफोर नायजाबफोरनि गेजेराव आं सांग्रेमा होनाय नायजाबखौ बांसिन गाहाम मोनदोंमोन आरो बेखौनो दिन्थिनानै आं गावखौनो मोनदोंमोन आरो बेवहाय बै सांग्रेमा नायजाबनि मोनसेफोर डायलग नोंथाङा बे समाव होनो हागोन नामा जोंनि बड'लेण्ड डिजि 24 निउस चेनेलनि नायगिरि बिथांमोननोहाय? नाथाय दायो लाजिनायबो मोनदों, थेवबो आङो होनोसै। अनसाय, आं बिदि सासे बिमा बिफा गैजा रोङि मावरियाखौ नोंसिनि न'खराव बिहामजो गनायगोन दा? दा बायद'आहाय माखासे बर'नि सावथुन मुलुगाव नोंथाङा खामानि मावबोदों। बेनि अनगायैबो एलबामफोरावहाय नोंथाङा रल लाबोदों। बेबायदिहाय नोंथाङा मोनबेसे एलबामाव दासिम रल लाखो बा एक्टिं खालामखो? दा बेखौ बायद'आ एसे फोरमायना होदो। गिबियाव जाहैबाय हाबाब आगैमोन आरो सेकेन्डआव
बाजै पेरे पेपे फिल्म मोनसे फिल्म दंमोन गोदान रादाय बे गोदान रादायखौ दायो रिलिज होआखै आरो दङ आरो दैज्लाङा सफैलायबाय बेयाव दङ लानो मोनदों आरो दा नोंथाङाहाय बाजै पेरेपे होननाय एलबामा गोबां सुबुंजों अनसायजादों दासिम बैयाव मेथाइखौ सोर खनदोंमोन आरो फावखुंग्रि महरै सोर लादोंमोन बेवहाय मेथाइखौ खनदों धनन्जय बर' आरो फावखुंग्रिया हेलिना बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि दाहाय 2019 मायथाइनि धनन्जय बर'आ खननाय जा बाजै पेरेपे बे एलबामावहाय नोंथाङा बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि हेलिना बिथांनि बिब' महरै नोंथाङा बेवहाय रल लादोंमोन दा बिथांमोन बायदि सासे गोख्रों फावखुंग्रिजों नोंथाङा खामानि मावनानै माबायदि मोननाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आं गोबां बिब' जानो मोननानै गावखौनो रियेल बिब' बायदि मोनखांलायदोंमोन मणिपुरि सिख्ला जानानै जोंनि बर' सेंग्राजों हाबा जाबाय दा बिथाङाहाय जोंनो बिथांनि मणिपुरि रावजों फंनैसो जोंनि बर'आव मा फोरमायो बेखौ दान्दिसे बिथांनिफ्राय जोङो खोनासंनो लुबैबाय मायामपुरनो मकु थागतसारि आइबु थागत बिगिदोंता मायामपुरनो मकु खुलुमजारि माने बियो मा होननाय जायो बियो बयखौबो खुलुमबाय आंनि नखराव दिनै मोगा-मोगि लाफैनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावबाय बेखौनो बुंनाय जादोंमोन गोजोननाय थाबाय बायद'निसिम फिन खनसेबाव आरो गोजोननाय बावहरनानै बड'लेण्ड डिजि 24 निउज चेनेलनि जानानै जोङो दिनैनि जा मोगा-मोगि बे हाबाफारिखौ जोङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय।